Hello everyone, welcome to back my another new vlog. So guys, नोंथांमोनखौ गोबाव साननि उनाव दिनैसो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन कनसेप्टआव फरायहरनाय जाबाय आरोना गोबां खामानि बेस्थ थानायनि थाखाय माने नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ शेयार खालामनो हाथ'वाखैमोन। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ टाइटल एन्ड थाम्बनेल नायनानै आं दाहाय माने आबाद फोथाराव माने नै माइ रोगानो फैदों आरोना गाइसमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे जाय बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों माने बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। लोगोसे बेबादिनो आंनि बे एसआर अन्थाइ ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों निउ इनफरमेशन निउ भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों आपडेट मोनबाय थानो हायो। थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै। इथिं दैसा दङ आरोना निया दंग इथिंनि आबाद फोथार आं दा नै मा होनना बुङो दैसानि फार फार माइखौ लाबोगासिनो बाननानै फोथारनिफ्राय जोबोद खस्थ'दै गाइसमोन। मानसिया लाइफआव इजि होननाय जेबो जिरादानो गैया आरोना इजि होननाय जेबो गैफेरा ना साख्रि बाख्रियानो होन ना खामानि मावनायानो होन ना हाजिरा खामला मावना जानायानो होन सोरबा बांसिन सेलारि मोननाय मानसिखौनो होन गासैयाबो जोबोद खस्थ'नि गेजेरजोंसो माने जिउखौ दैदेनलांनो गोनां जायो आरोना। बै ससे थांबावनांगौ आरोना आं जायनिफ्राय माने माइखौ बाननानै लाबोदों ओमफ्राय जों बैथिं ओरै थांनानै बैयाव मोनसे लामा दं बे लामाखौ बारनानै थांबावनांगौ जायो आरोना। ओमफ्राय बे जाबाय दैसा फिसा बेवहायनिया बै मोनसे दुब्लियाव बे मोनसे दुब्लिनिफ्राय बे मोनसे दुब्लिसिम माने बिगोमाया थांलाय फैलाय खालामनो थाखाय बे दालां फिसाखौ खालामनानै लानाय जादों। आं दा बेहायनो दसे जिरायनो होनना सानबाय माने गोबां मेंबाय आरोना। नैखिनाखौ रोगाजोब्बाय आरो बैथिंनिया रोगाबाय थादो दा।